नाङा फाङा गोदाव सोराव खामानि गैया होननानै गुबुनखौ खैफोदाव खोख्लैनानै गुबुनखौ न'खराव जें लागायना होनानै बिसोरखौ फंबाय आरो बिनानावमोन नों गावसोर दैदेनगोन नों गावसोर दागोन जय बरानि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों आङो भिडिअखौ नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायनो हागोन आरो इन्टारेस्टेड नङाबा नायनो नाङा आरो बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर नोंगौ नोंनि हान्थिनाय लामायावहाय गुबुननि सोंखारिनाय गुबुननि निन्दा खालामनाय बेखौ नोंखौनो जेबो खेल खालामनो नाङा आरो बे संसारावलाय मा बे संसाराव जाहैबाय मा गासिबो मानसिफ्रानो बांसिनानो जों हिंसासो बांसिनखा नोंखौ देरजानो गिनाय नोंखौ गोरोंसिन जाजानो गिनाय नोंखौ बांसिन रां रुफा खामायजानो गिनाय बिदि मानसियासो बांसिनखा अब्ला नोङो गुबुननि सोंखारिनाय गुबुननि माबा मोनसे बुंनायाव नों गावखौलाय मानि थाखायलाय नोंहालाय खर' सालाबाय नङा होमबा नों जेखि मावा नों हाजिरा माव नों खामला माव नों जेखि मावा मानो आरो नोंनि संसार नोंसो नायगोन गुबुननिखौलायजों नों मानो सोलिनो जेनेबा साफा समा लाबाय नों बिए पास जाबाय नों खामला मावनो समायला बा नों बिए पास एम ए पास जाबाय नों गारि सालायनो समाया टट' सालायनो समाया दखान होनो समाया नों साख्रिसो लानांगौ आरो फरायनायनि उद्देশ্যआथ' साख्रि लानायनि नङाना नङा दे साख्रि लानायल' नङा फरायनायनि उद्देশ্যआ फरायनायनि थांखियाथ' बांसिनानो स्पेसियेलि गावखौ माने रोंखा राखा खालामना लानाय आखल गियानखौनो होन मानो होन दा जों ओरैबायदि मानसिफोरबो नुयो जोंनि समाजावहाय मालाबा जायफोरखौ जों गोरों होननानै मिथिगौ जायखौ जों इन्टेलेक्सुयेल होननानै मिथिगौ स' बिथांमोन बायदि मानसियानो नोंखौ ठाट्टा खालामो नोंखौ ठाट्टा होयो नों खामला मावोब्ला नों हाजिरा मावोबा नोंखौ ठाट्टा खालामो खालामना खालामा दे दा बेबायदिबो मानसि थायो जोंनि ओनसोलाव दा साननानै लादो जाय मानसिया नोंखौ बांसिन ठाट्टा खालामबाय थायो ठाट्टा होबाय थायो मानसिफोरनि सिगाङावबाबो नोंखौ ठाट्टा होयो गुबुननि सिगाङावबो नोंखौ ठाट्टा होयो गुबुननि सिगां नोंखौ बायदिसिना होननानै लाजिफांनो नागिरो माने ठाट्टा होयो आरोखि माने बियो ठाट्टा होनायजोंनो नोंखौ गुबुनाव माबा मोनसे खालामनो नागिरो आरो लाजिफोलांनो नागिरो दा बेबायदि नोंथांमोननि ओनसोलावबो नोंथांमोननि एरियायावबो बा नोंथांमोननि गामियावबो मानसि दं नामा जुदि दङ नों बेनिफ्राय लासैनो आनजायलांखा मानोना बे नोंनि मोजां हास्थायग्रा मानसि नङा बियो नोंखौ मालाबाबो देरजानो लुबैया हयथ' बियो नोंखौ थैजानोसो लुबैबावो बेबायदि मानसिया मोनथिबाय थैबा हांसोलै साला बेबायदिसो दा जों बेफोरबायदि मानसिफोरनि जों बुंनायजों जों मारै नोंनि जिउआ नों बोरै सोलिगोन नोंनि न'खरा बोरै सोलिगोन खारन नोंनि न'खरखौ नोंसो दागोन ना नोंनि संसारखौ नोंसो सालायगोनथ' स' मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ नों गावसो डिसाइड खालामनांगोनथ' नंगौना नङा दे खारन नों हालुवा जानो ना नों बिजनेसमेन जानो ना नों माबा मोनसे खामानि मावनो खामला मुजुरा मावनो बा माबा मोनसे सरकारि साख्रि मावनो बेखौ नों गावसो डिसाइड खालामगोनथ' नंगौना नङा दे थ' बे आरो गोरों मानसिफ्रा रावबो ठाट्टा होआ मिथिबायना गोरों मानसिफ्रा माब्लाबाबो गुबुनखौ ठाट्टा होनानै गावखौ थार्ड क्लास आखु दिन्थिनानै लाया मिथिबाय दा आं सिदा बुङो जाय मानसिफ्रा बुजिनां जाय मानसिया माने एसे गियानि बे मानसिया मोनथिखागोन आरोखि जेनेबा आं बेखौ मानो ठाट्टा होनो गुबुननि सिगाङाव ठाट्टा होनानै बेखौ आं लाजिफोनानै आंहा मा लाजानो बेखौ आं गुबुननि सिगाङाव ठाट्टा होनानै बेखौ आं गुबुननि सिगाङाव लाजिफोनांनाय बेखौ बे खुद गावनो साननो हाखायो माने साननानै गोरों मानसिफ्रा नोंखौ मालाबाबो ठाट्टा होआ खारन गावबा गावनि जिउ गावबा गावनि संसारखौ गावबा गावसो दाखायो दा जुदि नोंखौ सोरबा बेफोरबायदिनो माबा मोनसे ठाट्टा होबाय थायो नोङो थाल लाखादो आरोखि बे नोंनि मा लुबैयो बे नोंनि मा हास्थायो बेखौ नों गावनो माबा खालाम आरोखि साननानै नों हमदांनो हाखागोन दा बे आरोखि ओंखायनो आं बुंगोन नोंनि संसार नोंनि न'खर नोंनो दानांगोन नोंनि गथ' गथायखौ मानसि खालामनाय नोंनो नाजानांगोन खिन्थु न'खराव नोंल' मोजां जानाय नङा नोंनि बिसि दाबो मोजां जाफानांगोन नोंजों लोगोसे अब्लानो नोंनि न'खरा गोजोन थागोन जेखि रां रुफा मावा जेखि माबा खालामा गुबुना नोंखौ बिराद मोजां ठाट्टा होबाय थायोबा नोंहा बाहाय प्रफिटसो दं लाबसो दं खारन संसारानो बेनो सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा देरजानो लुबैनाय माबा मोनसे जाजानो बानाय माबा मोनसे जाजानो गिनाय संसारानो बेनो रे माखौथो होनना बुङो संसार थ' बेनोथ' संसार दा जों संसाराव
थेवब्लाबो जों हिंसा हिंसि जोंबाबो जों थांना थानांगौ जाना फैयो खारन नोङो बेफोरबायदि मालायनि निन्दा खालामनाय थाट्टा होनायखौ लानानै जुदि नों मावा हसिया थायोब्ला नों गावनो उदै सुथेगोनथ' सुथेया सुथेया बै जाय मानसिया नोंखौ थाट्टा होदों बै जाय मानसिया नोंखौ निन्दा खालामबाय थायो नोंखौ जानला मोनला खोथा रायलायबाय थायो बे नोंनो मालाबा नोंखौ जाहोफेरदों नोंखौ जाहोफेरगोन मालाबा नोंनि न'खराव खैदां खैफोद जायोब्ला बे नोंखौ नाहरगोनसो मालाबाबो नाहरनाय नङा स' नोंथांमोना बिनि सायाव एसे सोलों आरोखि दा जों गोबां सोलोंनांगौ दं जों मानसि हिसाबै मानसि हिसाबैना जों जेब्लायबो हिउमेनिटि ग्राउन्डआव जों मानसिफोरजों जों रायलायनांगौ जों रेसपेक्ट होनो सोलोंनांगौ मान होनो सोलोंनांगौ बे उन्दैयानो जाथों गेदेरानो जाथों बे जाम्बायानो जाथों बे सियानानो जाथों स' बेफोरखौ बुजिनानै मानसिया दिनै मा मुडआव दं बिनि मुडआ सानफ्रामबोथ' मानसिया मालाबाबो इयारखि खालामथाबाय थाजायाना जंखायजाबाय थाया नङा होमबा माखासे माबाफोर थायो बेबा दिनै मा टेनसनाव दं मा माबायाव दं नंगौ नङा दे बेफोरखौबो जों नायनांगौ दा मानसि हिसाबै जों बुजिदों आरो मोनसे खोथा नैबेबो नाङा फाङा गोदाव सोराव खामानि गैया होननानै नों गुबुनाव थांनानैबो नों थालाहैबाय थानो नाङा मानो नोंहासो खामानि गैया खिन्थु बेहा खामानि थानो हागौ ना बेहा हयथ' नों थाफानायखाय हयथ' बेहा उसुबिदा जाबाय मावनो खामानिफोरखौ मावनो नोंखौबो थिनथावा माथावा नोंखौ थांनो थिनोबा नोंबा गाज्रि मोनगोन ना मागोन जा बेफोर बुस्थुफोरखौ जों फुरा जोङो माबा खालामना लाखानांगौ आरोखि नांगौ समाव जों थांनांगौ नांगौ समाव जों फैनांगौ दा बेनि आयदानि सायावबो जों बिराद सोलोंनांगौ दं नों थाफाबाय थायोबा बिनि उनाव 1 घन्टा बेहा खामानिफ्रा माखासे लस जाबायना लस जागोन ना बेखौबो जों नायनांगोन दा रायजो राजा नोंथांमोन आरो फंबाय बिनानावमोन आं नोंसोरनाव बुंगोन नोंसोरो दिनै मा थांखि लानानै दिनै नों फुरा जुजिथाबगासिनो दङ गोरबो बिखाजों मेलेमजों बेखौ नों जुजिबाय था सानसे साक्सेस जागोन नों बहाबा जेनदों नों बहाबा माबा जादों बेखौ नों बेनिफ्राय नों सोलोंनानै ला बे नोंनो लेसन होगोन बेनिफ्राय नों सोलों आं मानो जेनदों नै बे बुस्थुखौ नों सानख्लायनांगोन नों गावनो कुइसन खालामनांगोन आं मानो जेनखो दा बे आरो स' बेनिखायनो जों साफ्रोमबो जुदि बयबो मोजां न'खर दाजोबनो हायोब्ला संसारा बेसेबां समायना जागौदों दा जोंनि गेजेराव नोङो फ्राय मोजां सानग्रा मानसिया बुहुत खम मालायनि खैफोदखौ बुजिग्राया बुहुत खम मालायनि माने ओरैबायदिसो थाबावो गुबुनखौ खैफोदाव खोख्लैनानै गुबुनखौ न'खराव जें लागायना होनानै गावहा गोजाननिफ्राय मिनिहरबाय थाग्रासो दंबावो दा बेबायदि बुहुतसिन थायो ओंखायनो आं खावलायगोन नोंसोरखौ फंबाय आरो बिनानावमोन आरो जायखि बैसोनि जायाथों मानो जुदि नोंसोर जिउआव मा थांखि लादों नों बेखौ मावथार खारन गुबुननि बुंनायजों नोंनि न'खरा सोलिया गुबुननि थिननायजों नोंनि जिउआ दैदेनजाया थ' नोंनि जिउखौ दैदेनगोन होनना बुङोबा नों गावसो दैदेनगोन नों गावसो दागोन आं मा मावनानै न'खरखौ दैदेनगोन आं मा खालामनांगोन बेखौ नों गावनो हमदांनो हानांगोन मिथिबाय दा खिन्थु मालायजों बोबथिं जानानै न'खरखौ दैदेननो नाङा नोंनि न'खरखौ दैदेननांगौबा नों गावनो राफोद जानांगौ नों गावनो साननांगौ